गिबियावनो बयखौबो आंनि बे गोदान चेनेलाव खुलुमनानै बरायग्रोनाय थाबाय। आङो दाखालि गार' हिलाव थांदोंमोन भिडिअ खालामनो थाखाय। दा गार' हिलावहाय फट'बो खेबनो मोना, भिडिअबो खालामनो मोना, खामानि मावनायफोरखौबो। आङो थांनायाव नोंथांमोननो खोन्थानाय जायाखै। आङो न'आव थांनो ओंखारफिनबाय। थ' लामा ससेयाव आङो भिडिअ खालामदोंमोन, नोंथांमोनहा नायलांनो हागोन। दा बेनि सिगां आं नोंथांमोननियाव फंनैसो रिकुवेस्ट खालामो जे बे आंनि गोदान चेनेलखौ बयबो सापर्ट खालामो आरो नोंथांमोननि सापर्टखौ मोननानै जेन' आंनि साननाया साक्सेस जायो। थ' आंनि चेनेलनि नामा रिंहाब बड' चेनेल। नोंथांमोनहा बयबो साबस्क्राइब खालाम, लोगोसे लाइक खालामदो, शेयार खालामदो, अननानै बयबो सापर्ट खालामदो। थ' लोगोफोर बिदिबा नायलांदो आंनि भिडिअखौ। Kerontai लोगोफोर, केरन्टाइ। Jogi Bapak dalang menuju Jogi Bapak. And then 1452.